खोमसिनि लामायाव होननानै जों नुहुरनो मोननानै दिनै जोङो बिपिएफ पार्टिखौनो जोंहा लाबोफिननांगौ होननानै जोंनि दानि जाखांफुनाय युथफोराबो मोनसे गोख्रों थिरांथा लाबाय। थानाय मानसिफोर बिथांमोनाल' मोनदों आरो बेयावबो गोबां लाख लाख रां लानानै 15 लाखसिम रां लानायनि बिथांमोनाहाय दिनैहाय लानानैसो बेबायदि साख्रिखौ होदों। दा बेयाव सोरबा खाम्फासार सोरबा सांग्राङा इन्डिपेन्डेन्ट गेलेयोब्लाबो दस्रा बिउपिपिएल दोलोनि जानानै गेलेयोब्लाबो खाम्फा बरगयारी सारा बेयाव खुनु देरहानायनि खोथा गैया। दा गिबियावनो बे गिबि निउज चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोङो एसे जाखांफुनाय युथ लाइमोन हिसाबै जोङो जोंनि बिपिएफ पार्टिनि जानानै जों दा खामानि मावगासिनो दङ। जों दा बे चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो जोंनि मोनब्रैबो समस्तियाव जोङो गिदिंगासिनो दङ। दा बे हिसाबै जोंनि रिपर्टआ खोब मोजां। जोङो गामि गामि थांनानैहाय जोङो दिनैहाय केम्पेन खालामहैदों। बेवहाय जोंहा माखासे रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिनाय बायदिब्ला जोंहा जोंनि बिपिएफ पार्टिखौ मोजां मोननानै फैनाय जोंहा दिनै गोबां रायजो राजाफोरा दिनै बुजिनो मोननानै दिनै जोंनि पार्टियावनो फैनानै बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामफैदों। आरो बिथांमोना जेरैबायदि प्रमद बर'नि सरकारा माखासे मिसलिया नंखाय खोथा होनानै थगायनायनि थाखाय दिनैहाय प्रमद बर'नि सरकारखौ नांला, बिपिएफ पार्टिखौनो दिनैहाय जोंहा सरकाराव लाबोफिननांगौ होननानै दिनै रायजो राजाया दाबि खालामदों। फैगोन सरकाराव फैयोब्ला मा खामानि मावगोन लाइमोनफोरनि थाखाय? दा जोंहा सरकाराव बिपिएफ पार्टिया फैयोब्ला जोंहा पिएमबि बडिनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जोंहा CWC आवहाय जोंहा फोसावनानै होखानाय बायदिनो जोंहा जोंनि बेखार जानानै थानाय बांसिन सेंग्रा सिख्लाफोरनि समस्याखौ फोजोबनो थाखायनो जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङा बांसिनै बेखौ नोजोर होनानै दिनै सेंग्रा सिख्लानि बे बेखार जानानै थानाय जेंनाखौहाय माबोरै फोजोबनो हागोन बेखौ नोजोर बोनानै दिनै सरकाराव फैयोब्ला जोंहा 100 crore स्पेसियेल फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ होनो होननानै जोंहा थिरांथा लानाय जादों। दा बे हिसाबै जोंहा जोंनि युथ्सफोराहाय बे 100 crore बे मोनसे फान्डखौ मोननायनि गेजेरजों जेरैबायदि जाय बेखार जानानै थानाय MA पास BA पास बिथांमोनाहाय दिनै दखानफोर होनानै माबा मोनसे फिसा फिसौ बिजनेस खालामनानैहाय गावबागाव थांनानै थानायनि लामाखौ लानो हानाय बायदि जोंहा बिपिएफ पार्टिया सरकाराव फैयोब्ला बेखौ खालामनानै होगोन। दा बेफोर जालाय माबायदि खामानि मावनाय प्रमद बर'नि सरकारा जेरैबायदि बिपिएफ पार्टिखौ 17 बोसोराव जाख्लबाय होननानै बुंबाय थादों। दिनै बिथांमोनाहाय गावसोर बे 5 बोसोरावनो दिनै बिथांमोना माने गावसिनि गुबै महरखौ दिन्थिनानै लादों। जेरैबायदि सिगांनि समाव बिथांमोनाहाय पाब्लिकनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंदोंमोन, 1 vote 1 job, दिनै बियो जायाखै। आरो दिनैबो साख्रि होनायनि नामाव दाख्लैहाय थांनाय एसे सिगाङाव फरेस्ट गार्डनि आरो सेक्रेटारियेट बे BCDC बे एपइन्टमेन्टखौबो गावसिनि जा गावसिनि फेभाराव थानाय मानसिफोर बिथांमोनाल' मोनदों। आरो बेयावबो गोबां लाख लाख रां लानानै 15 लाखसिम रां लानायनि बिथांमोनाहाय दिनैहाय लानानैसो बेबायदि साख्रिखौ होदों। दा बेयाव जोंनि खस्थ' खालामनाय आदा आब'मोनाहाय जाय जेनुइन भाबै दिन रात खस्थ' खालामनानैहाय दिनै बे एन्ट्रेन्स एग्जामखौ होदोंमोन, दिनै बिथांमोना साख्रिखौ मोननो हायासै। दा बेनि थाखाय गोबां खुद्रिखांदों। आरो नै दाख्लैसो बावैसो 3rd ग्रेडनि जोंहा साख्रिनि एपइन्टमेन्टखौबो बिथांमोना कड अफ कन्डाक्ट नांनाय लोगो लोगो फोस्लाबनो हायासै। बेनि थाखाय जोंनि दा जाखांफुनाय जोंनि फुरा बिटिआरनि जोंहा गोबां लाइमोनफोराहाय दिनै खुद्रिखांनाय जादों। बे हिसाबैनो दा जोङो जोंनि भबिसतखौ नुहोनो हाबाय। जों लाइमोनफोरनि थाखाय आरो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय भबिसतआव मोनसे पार्टिया जोंनि थाखाय मोजां जागोन। बेखौ जोङो नुहुरनानैहाय दिनै प्रमद बर'नि सरकारखौ नांला, जिहेतु जोंनि भबिसतआ खोमसिनि लामायाव होननानै जों नुहुरनो मोननानै दिनै जोङो बिपिएफ पार्टिखौनो जोंहा लाबोफिननांगौ होननानै जोंनि दानि जाखांफुनाय युथफोराबो मोनसे गोख्रों थिरांथा लाबाय। चिरां हिसाबै खाम्फा बरगयारिनि खोथाखौ 4,000-10,000 फारागथियाव फेजेनगोन बुंदों। बे बुंनायनि सायाव मा बुंगोन? बेयो मालाबाबो जानो हानाय नङा। 14 चिरां दुवारावहाय दिनै जोंहा बिपिएफ पार्टिया जोंहा बिजाथि महरै मोनदों जोंनि चिफ बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांखौनो। बिथाङा जेरैबायदि दा गाव जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथाङा चिरां दुवाराव फैनानै जेरैबायदि रायजो राजाफोरजों लोगो हमफैदों, जोंनि प्राइमारि जोंनि ब्लक लिडारफोरजों लोगो लानानै जेरैबायदि दिनै खामानि मावदों, दा जोंहा बेवहाय जोंनि गोबां रायजो राजाफ्रा जायनिखि बिपिएफ होनबानो सिगाङाव खारोसोमोन, बिपिएफ होननाय लोगो लोगो रागासो जोङोमोन। दिनै बिथांमोन बायदियाबो दिनैहाय हाग्रामा महिलारि सारखौ बिजाथि महरै मोननायाव
दिनै खोब गोजोननाय मोनदों दा बे हिसाबैनो हाग्रामा महिलारि सारखौ देरहाहोनानै गावसिनि चिरां दुवाराव बिजाथि महरै गसंहोनानै देरहाहोनायनि थाखाय बिथांमोनाहाय दिनै लोब लोब फैदों आरो बे हिसाबै हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो दिनै 14 चिरां दुवाराव देरहानायनि थाखाय गावनि जा खामानि मावनांगौ दङ बेखौ मावगासिनो दङ दा बेयाव सोरबा खाम्फासार सोरबा सांग्राङा इन्डिपेन्डेन्ट गेलेयोब्लाबो दस्रा बिपिपिएल दोलोनि जानानै गेलेयोब्लाबो खाम्फा बरगयारि सारा बेयाव खुनु देरहानायनि खोथा गैया दिनै जोंहा माने 100% जोङो रोखा जाबाय कि जोंहा बिपिएफ पार्टियानो सरकाराव फैगोन बेयाव खुनु इउपिपिएल नि सोरबा इन्डिपेन्डेन्ट सांग्रांनि पार्टि मालाबाबो फैनो हानाय नङा